खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनो बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बेनो जाहैबाय दाउ आरो दाउ माने बयलार बिदिब्ला संनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि रेसिपिखौ स' गाइस नै बेसर आयु दिनैना जि मुथे फिसा फिसा माथो मुथाथाम बेखौ सायनोसै आङो बेसरखौ सायना लाग्रोनोसै ओरैजाय मिस्टारा ना एवगासिनो नै बेसरजों रुनोसै ओमफ्राय नैयो बयलारा बेखौ आं संगोन मिस्टारा बेखौ संगोन नाखौ स' गाइस नै सायखांबाय आङो बेखौबो खोन्थाबावो जाब्राखौ नै बेसरा सायखांबाय दा बेखौ सुना लाग्रोनोसै स' गाइस नै नायाबो एवखांबाय बाखि नै बिदै सिदै दं बेखौ एवनानै जानोसै ओरैनो गोजा ओमफ्राय बेसरखौबो नै आं सुखांबाय ओमफ्राय नै बयलारा बेखौ आं संनोसै आरो बेखौ आं मस्ला मस्लि उननो होगासिनो गाइस दिनै आङो अमा बेदर बिराद जानो लुगैदों होननानै मिस्टारखौ अमा नागिरनो थांनो खोन्थादोंमोन आरो हाथायाव खिन्थु माने अमायानो बन्द'नो पुरा बन्द' आरोना टाउनाव जि अमा जानो लुगैदों आयौ थैनायजों समान अमा बिराद जानो लुगैदों आङो गोबावथारबो जाबायमोन आरोना अमा बेमार जादों होननायखाय जायालासिनो दंमोन खिन्थु दिनै माने ओरैबायदि जानो लुगैदों माने थानोनो हाला माने जानो लुगैनानै ओमफ्राय नागिरनो हरथारबाय आङो थारैनो माने अमाखौ मोनमारासैना आं जि दुखुलै गाइस अमा एसेबां जानो लुगैनानैबो मोनजायासै ओमफ्रायो बेयो मा लाना फैखो ब्रयलारजों माबासो लाना फैबाय नासो लाना फैबाय आरोना मा खालामनो बेखौनो जानोसै एकदम गोसोआ जोबोद दुखु स' गाइस नै रेडि खालामजोबना लाबाय बानलु थाइथाम पियास दरनै अलकबि आलु हाइजें सामब्राम गुफुर जि गोथाव मोनो आङो दासान्दि पुरा अलकबिया आंनि फेभरेट जाना दंथारो ओमफ्राय नै बेदरा साराय जानना लाबाय बेनिफ्राय आयु गुदुंथार माथो आदे नै बेसरा रुगासिनो एसे गोदौबावथो ओमफ्राय नाखौ होनोसै संख्रि होबाय आङो गाइस नै आंना थावा दुंबाय दा पियास हरनोसै गाइस नै आंना पियासा खामबाय दा बयलारखौ हरनोसै नै दाउ बेदरखौ गाइस दिनै आं बयलारखौनो रुगारनो बावबाय ओमफ्राय बिदिनो संबाय आङो ओमफ्राय माने बेसरजों नाखौ दाख्लै जानानै जोबोद गोथाव मोन्दोंमोन आरो ओंखायनो दिनै आरो संनानै जाफिननो नागिरदों आरो माने जाफिनबाय आरो संगासिनो आरो जाथ'वाखैनो संफिनबाय माने गोथावथार मोन्दों नालाय ओंखायनो दिनै जाबावनोसै होननानै दिनै बेसरजों ना संबावबाय आरो स' गाइस नै दा आङो हालदै संख्रि हरनोसै आरो हालदै संख्रि ओमफ्राय बानलुखौबो हरनोसै थाइथाम आरोना बानलुआ ओमफ्राय नै हाइजें सामब्राम गुफुर देनाय बेखौबो हरखानोसै गाइस नोंथांमोना सोरबाफोर अलकबिजों बयलारजों बा दाउ बेदरजों संनानै जाफेराखैबा जाना नायलाय ओरैबायदि गोथाव मोनगोन आरोना आंथ' जोबोद गोथाव मोनो नोंथांमोनाबो गोथाव मोननो हागौ माने संनानै जाना नायलाय जाफेराखैबा आरो जोबोद गोथाव जायो गाइस नै अलकबि आरो आलुखौ हरनोसै आरोना गाइस आंना बेसर मैद्रुआ मोनबाय बेखौ अफ खालामनोसै मोनबाय गाइस नायलाय दुन्दिया सोजोबना दोनबाय इयावबो दुन्दिया इयावबो दुन्दिया इयाव आयु
याव बानलु फ्रिजआव दोनो नालाय बियो बिराद बरिया जायो आरोना फ्रिजआव दोननो थाखाय मेथाइनि डिब्बा माने मेथाइनि बाख्ला बोरै जाखो नायलायनोसै वाव गाइस नै बरिया हालदै नाङि बायदि नुथारदों माथो दा रेड चिली एसे धालिनो हागोन र' गाइस स' गाइस नैबेखौ सालाद बानायनो नागिरदों आरोना यो बिट आरो गाजर बानलु दुन्दिया बेजोंल' सालाद खालामसै आरो नै कम्बल लामदो जोंहा गोजां बोथोर सफैबाय नालाय कम्बल गिदिरखौ लामबाय सान्दुङानो नाङा ओमफ्राय जोंहाना लाइबो फोदोंमोन आरो लाइआबो देरबाय आं खोन्थानि र' नै गाइस जोंहाना नैखौ होजागोन खोमा दा पियास बिलाइखौ सालादाव इखौबो हो नैयो मा होनो माले पियास बिलाइ इयो ओमफ्राय नैयो सामब्राम गुफुर ओमफ्राय नैयावबो लाइ ओमफ्राय नै लाइआ गिदिर जाबाय माथो नैयो मा होनो जेब्रे ओमफ्राय नैयो नै लाइ ओमफ्राय दुन्दियाबो गारना होदोंमोन दुन्दिया रज'वाखै नै फांसे फांनै आरो ओमफ्राय खुदुनाथ' देन्जार रज'खादों नै बेफोरो बरियानो दुन्दिया जि गोब्राबखा रज'नो थाखाय ओंखायनो नै गायनो लाबोबाय नायनो खैथा दं मोनबा बेयाव गायनो हासिगोन बरियानो इबो जि लासै ग्र' जायोलै जि लासै देरो आयौ फाग्लासो जागोन माला इसिनि गोजौ जागोनथाय न' सिङाव दोननो लाबोदों आङो न' सिङाव दोनबाथाय थाबखोनो गोजौ जाया ओमफ्राय आंना फुलफोरा रानद्रिंजोब्बाय गायबाय लाइखौ बाथोन जानांसिगोन नै लाइखौ फुख्ल'नांसिगोन नङाबाथाय देरनाय नङाना नै गाइस दा आं एसे पेकेटनि मस्लाफोर होनि आरोना इयाव आं सामब्राम गुफुर आरो हाइजेंल'सो होदों नालाय गाइस एसे पेकेटनि मस्लाफोर होनि जिरा दुन्दिया चिकेन मसाला एसे होनि रेड चिल्लिया गैला खोमा जि गोथाव नुखाबाय नायलाय गाइस स' गाइस नै ओंख्रियाव दै होनोसै आरोना दै गुदुंसो होगोन आरोना गाइस नै ओरैजाय सालाद खालामगासिनो मिस्टारा बिट एन्ड गाजर नैयो माबाया पियास बिलाइया बरिया बानायगासिनो वाव गाइस नै आंना ओंख्रिया जि बरिया गोदौगासिनो गाइस वाव होदो अलकबियालाय बरिया मोनखाबायलै अलकबियानो नै गाइस ओंख्रिया बरियानो मोनबाय आंनि बयलार अलकबि आलुआ गाइस नै दुन्दियानोसै वाव इस मासे बरिया नुखो जानो लुगैदोंना लुगैयाखै गाइस जि गोथाव नुखादोंना अयथासार गोथाव नुखादों वाह आंथ' जि जानो लुगैखाबाय आहा गाइस गाइस नै आंना ओंख्रिया जि गोथाव नुबायना आयौ मोनबाय नै इस मासे गोथाव टेस्टि नुखाबायलै
वाव सोर फैदोंलायनो ओमफ्राय नै इयो जाहैबाय सालादा बिट आरो गाजर ओमफ्राय नै बियो जाहैबाय बेसरजों नाया दिनै बिराद स्पेसियेलथार आरोना अमा मोनजायैनि बियो मोनसे थालांबावदों नै बियो बेखौ खोन्थानो बावदों बियो जाहैबाय ना बिदै एवनाय ना बिदै वाह दिनैनि स्पेसियेला गाइस बिदिब्ला जों जानो स्टार्ट खालामसै अमा मोनजायैनि दिनै दुखुआव इयो जाहैबाय ना बिदैया नै सालाद बेसर मैद्रुखौ लानोसै आखाइजोंनो लानोसै आं ना जाया आरो बयलार जागोन नालाय बेसर मैद्रुआ बेदरखौ लानोसै लाजोब्बाय नै गाइस बरियानो जानोसै फार्स्टआवनो बेसर मैद्रुखौ ट्राइ खालामनोसै माबायदि जादों बेसर मैद्रुखौथ' बुंलायनो नाङा आंनि फेभरेटखा ओमफ्राय ना बिदै ना बिदैयाबो गोथाव सालाद आलु बिदिसो जागोन आङो दिनै बेखौथ' बुंलायनोनो नाङा आं संनाय नालाय बिखा गाइस जाखांनानै थोरसि लथा गासैखौबो सुखांजोब्बाय सुखांनानै दा आङो सान्दुं सायनो फैदों आरो बाहेराव मिस्टारखौहाय दखानाव गय जानो लुगैदों आरो बेदर जानानै गय बिराद जानो लुगैयो आङो ओमफ्रायो माने बोरैबा मोनो आरो ना खुगाखौ गय जायाबाथाय ओमफ्राय मिस्टारखौ आं लायनो थिनहरदों ओमफ्राय दा आंनियाव दसे जिरायना थाथ'नोसै जाब्रा जाब्रि नै हासिब सासिब दंलाजोबो इयावनो जिरायो आं इयावनो सान्दुं नाङो नै बरियानो इयावनो जिरायना थायो आं ओंखायनो सान्दुं सायनोबाथाय गाइस नै इयाव जाब्रा जाब्रिथार ओंखायनो आं इयाव फैफिनबाय गाइस नोंथांमोना दिनैनि आंनि सिम्पोल रेसिपिखौ नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल